दा दिनै स्टेडियाम नांगौ माबाव खाथियाव बै माबाव स्टेडियाम दं काजलगाव माने बेयाव दङ आरो माबाव बिआरपिएल सिङावबो दङ आरो बङाइगावआव दं स्टेडियाम आरो लु नोंसोर दे मेरला हा नागिरनानै लुबानो जाबाय ना मेरला हा दंना मेरला हा दं आंनाव बे लेखा दं ट्राइबेल बेलुनि हा लेखा दं बिराद बुरजा अल दा स्टेट गभर्नमेन्ट वाज डाइरेक्टेड टु डु दा निडफुल गासिबो स्टेटनि माबाफोरनो डाइरेक्टर हरखाजोब्बाय दा गंसे बेखौलाय सोर बोरै सोनांगौ बले बेथ' इलिगेल खामानिखौ मा मावनांगौ अननाय खामानिखौ मावनांगौ आरो बे कन्ट्राक्टरफ्रा बिदि बुजिया सोमजिया आयेनबो बुजिया माबो बुजिया नों ओरैनो माने गावनि माने हा आवग्रिना लाखानाय गावनि मानसि माबा बेयाव माने माबा लाखाबाय बे हाखौ नों सेनो नागिरब्ला बे अननाय जाया होमबा बे गाज्रि जागोन ना दावराव जागोन ना गावजों गाव बर' सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फैदों फैनानै दा जिहेतु बे महिला मिलन ज्योति महिला समिति जानानै फैदों फैनानै माखासे जि खोथाफोरखौ बुंलांबाय बेहाय जों दुखु मोनदों मानो होनोबा बिथाङा बुंलांदों जे बेहाय क्रिकेट स्टेडियामखौ जानो मोना खाथि खाला बेहाय स्टेडियाम जानो मोना बेहाय बङाइगाव स्टेडियाम दङ बेहाय थांना गेलेहैनो हायो अबे बिआरपिएलाव थांना गेलेहैनो हायो जों मिथिनाय बायदिबा बे स्टेडियामा बे जायगायाव बिराद गोनांथि दङ मानो होनोबा जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा दा क्रिकेट बा जिखुनु बेहाय खेला बा अनलि क्रिकेटल' नङा फुटबल दङ भलिबल दङ एभ्रि खेलाया बेहाय दङ बा गासिबो खेलायानो बेहाय गोनांथि दङ जोंनि क्रिकेटनि उद्देश्यआ जाहैबाय जाहाथे दानि थासारिया मोजां जानांगौ उन्दै उन्दै गथ'फोरखौ गेलेनाय सुबिदा होनांगौ बिथांमोनखौ मोजां सुबिदा होनानै जाहाथे बिनि इन्टारेस्ट जानानै जे डिस्ट्रिक्ट लेभेल गेलेनो हायो स्टेट लेभेल गेलेनो हायो नेशनेल लेभेल गेलेनो हायो आरो मोजां प्लेयार जानानै गावनि जिउखौ बा गावनि जि भबिष्यतआव मोनसे पजिसन लानानै साख्रि मोननो हायो बा मोजां मानसि जानो बेखौ जोंहा उद्देश्य दङ जोंनि नामाव 20 बिघा हा एलटमेन्ट जादोंमोन थांनाय 2024 सनाव आरो एलटमेन्ट जाखांनायनि उनाव आसाम क्रिकेट एस'सिएशना बेहाय खेबथाम फैनानै सार्भे खालामफैदों सार्भे खालामखांनायनि उनाव बिथांमोना अके जों बेहाय स्टेडियाम खालामनायनि थाखाय बेहाय सुबिदा दङ होननानै बिथांमोना बुंलांबाय खिन्थु जोङो माने आनफर्चुनेटलि बे स्टेडियामखौ जोङो हाखौ माने डेमार्केसन खालामनानै बिथांमोनखौ जों समजारि होनो हायाखै बिनि थाखायनो बै स्टेडियाम कनस्ट्राक्सना बेहाय थालांदों बे दुखुनांथाव जों चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सिएशन लोगोसे बै चिरां डिस्ट्रिक्ट ओनसोलनि रायजो राजा मोनसे बे असुबिदा बा बे मोनसे इयुनाव जे मोनसे खहा जागोन मानो होनोबा बै खेलाजों जोंनि गथ'फोरखौ जों एंगेज खालामनो हागोन बै जेरैबायदि जोङो दा क्रिकेटाव जों नुनो मोनो जे बा जिखुनु क्रिकेटल' नङा बेहाय आन्डार 14 दङ आन्डार 15 दङ आन्डार 17 दङ 19 दङ सिनियर डिस्ट्रिक्ट लेभेल बेहाय जोङो 2022 सनाव जों चिरां डिस्ट्रिक्टआ एफिलिएसन मोनदों जोङो डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो रिप्रेजेन्ट खालामो एखमबा जोङो गलाघाटआव थाङो एखमबा कार्बि आलंआव थाङो जों गेलेहैबाय थायो नाथाय जोंनि माखासे फिल्डनि अभाबाव जोङो बेबायदि गथ'फोरखौ फेसिलिटिखौ होनो हायाखै जोङो चिरां डिस्ट्रिक्ट लिग एभ्रि इयार जों चिरां डिस्ट्रिक्ट लिग जों बेहाय खुङो लोगोसे जों आरो आसाम क्रिकेट एस'सिएशन दैदेननायाव एपिसिसि होननाय दं आसाम प्रिमियार क्रिकेट लिग बै मोननै खेलाया एभ्रि इयार जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव खुंनांगौ नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जे बै मोजां मोनसे फिल्ड गैयैनि थाखाय जों सुबिदा होनो हायाखै बेनिखायनो आं लुबैगोन जाहाथे रायजो राजा बिथांमोना बयबो जाहाथे मदद होयो जोंखौ एनकारेज खालामो जोंखौ थुलुंगा होयो जाहाथे इयुन जेनेरेसना जाहाथे जोंहा मोजां जायो आरो जों मिथिनाय मथेबा बे बाजार कमिटि आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सिएशना बे 2019 सनावनो लेन्ड पासेसन मोन्दोंमोन बे लेन्ड पासेसन मोननायनि उनाव जोङो जोंनि जे चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सिएशननि आफादगिरि जोंहा एमपि जयन्त बसुमतारी बिथाङानो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सिएशननि आफादगिरि बिथांनि दैदेननायाव बिथांनि नाजानायाव जोङो बे एलटमेन्टखौ मोननो हादोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जे एलटमेन्ट मोननानैबो जों दाबो जों स्टेडियामखौ जे बानायनो हायाखै जों बे बा रायजो राजा बा इयुननि जेनेरेसननो जों गथ'फोरखौ जे जों सुबिदा होनो हायाखै बेखौ दुखुनांथाव बाथ्रा आरो जिहेतु नोंथांमोनखौ नि सायाव जिखिनि हानि दखल खालामनायनि सायाव माखासे ठिकादारफोरनि आखाइ दं होननानै बिथांमोना दहाय मेनसन खालामदों बे एक्सुवेलि बे कमप्लिटलि भुल आंनि नोजोराव बेहाय खुनु ठिकादार इनभल्भमेन्ट गैया बेहाय निस्वार्थ एकदम गासिबो ससियेल एक्टिभिटिस बेहाय ठिकादार इनभल्भमेन्ट गैया नंगौ
आं मैया खोनानायाव बा आंबो नुदों आं मिथिदों जे सानैसो लेबार लानानै बेहाय थारमाने जास्ट बे हाग्राफोरखौ साफा खालामनानै बेखौ माने मण्डल फैगौमोन मण्डल फैनानै टटेल हाखौ सुगौमोन आरो जिहेतु जों मिथिनायाव बे एरिया टटेल हाया बेहाय 28 बिगा दङ 28 बिगाबा जोंनि क्रिकेट स्टेडियामनि नामाव जों अलरेडि एलटमेन्ट मोनदों जोङो 20 बिगा आरो 8 बिगाया जाहैबाय बाजार कमिटिनाव 8 बिगा 28 बिगा हा बेहाय दङ होननानै जों मिथिदों आरो दा आं बेखौनो खावलायगोन डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ बा सार्केल जोंना डिसि सारखौ बा जोंनि सार्केल अफिसार सारखौ जाहाथे बेखौ डिमार्केसन खालामनानै थाबैनो जाहाथे जोंनि क्रिकेट स्टेडियामनि जि हा आरो लोगोसे बाजार कमिटिनि जि हा बेखौ जाहाथे गथायनानै होयो आरो बेखौ जाहाथे गथायनायनि उनाव जोंनि खामानिखौ जों जाहाथे मावनो हायो आरो मोनसे खोथा जाहैबाय बाजार कमिटि आंबो सासे साफागुरिनि सासे मानसि हिसाबै जों नुनो मोनो साफागुरियाव मोनसे राजुवा बाजार होनबाथाय गैया बेहाय साफागुरि जि सारियालिनि जि बाजार बे कमप्लिटलि व्यक्तिगत जों धालिगाव बाजार बे व्यक्तिगत जों बेंटल गेट बाजार बेबो व्यक्तिगत बेबायदि बाजार बेहाय राजुवा बाजार गैया दा बेंटल गेटआव जि जादा प्रपज बे जे बाजारनि जे प्रपज लादों बे हाया 8 बिगा बेहाय जुदि राजुवा जुदि जायो बाजार बे जोंनि थाखाय मोजां मानो होनोबा दा गभर्नमेन्टआबो जिहेतु बे टाउन कमिटिनि आन्दाराव हाबगोन बेहाय रेभिनिउ मोनगोन गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्टआ मोनगोन टाउन कमिटिया रेभिनिउ मोनगोन बेजोंनो जोंनि खाथि खाला जोंहा डेभेलपमेन्ट खामानि मावनो हागोन बेखौ आं आसा खालामो बेल'